KMC यावनो फैना थांखांबाय आरो रुपुयनि हेलो गाइस वेलकम टू माय यूट्यूब चैनल सानजुमा ब्लॉग नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ आरोबाव फिन बरायना लाग्रोबाय ओरैबायदि आला खालामो अबाव थांनाय जायो नोंथांमोना देखायगासिनो आङो शेयार खालामलांगासिनो आरोना जन्दिस जादों खोमा मारो मुझे मारो गोमो माने उन्दुनो ओंखारबाय थायो थांगासिनो आङो थानायखौ नोंथांमोननो शेयार खालामलांगासिनो आं बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामलांगासिनो नायलांबाय थाबानो जाबाय अ थांनो बाबु अ थांनो थाय खोदैलायनो थांदों माबार ओंखार दार्लिंआ थाब ओंखाम खुरनाखै नामा दार्लिंआ थाब ओंखाम खुराखै नै बसखौ लोगो लाबोबाय बसजों आंजों ओमफ्राय ओंखारबोबाय रुपुयाव थांनो ओंखारबोबाय जोङो रुपुयाव थांनायनि प्लान लाबाय आरो दिनै रुपुयाव बाथौ मन्दिर जानाय माखासे खेराइ फुजा काति मासनि ना मानिमोन मानि फुजा जादों फाथ्था गैया ओमफ्राय आरो नै दुर्गा फुजानिबो गेटआ माने दुर्गा फुजानि गेट इयो नै बाथौ फुजा ओमफ्राय आरो दुर्गा फुजा एखे जानाय बायदि जाबाय आरोना दायो जों रुपुय मोनफैबाय दुर्गा फुजा दखान होफैनाय माखासे खेवलाजोब्बाय आरो माने जोब्बाय नालाय बेनिखायनो खेवला लाजोब्बाय बन्द' जाबाय नालाय मैया लास्टमोन KMC यावनो फैना थांखांबाय आरो रुपुयनि दुर्गा फुजा आरो बाथौ फुजा माने एखे नांजाबलायनाय जायो नालाय ओमफ्राय दुर्गा फुजाबो ओइदिन लास्ट ना मामोन ओमफ्राय बाथौ फुजानि खेराइ फोरबो फालिथायाव माने गेमस्रिखौ इनभाइट खालामनाय जादों आरोना आब' गेमस्रिया 24 अक्ट'बराव फैदोंमोन आब' गेमस्रिया नैयाव बाथौ फुजायाव रुपुयाव फैनानै दसे जबाय जों ओमफ्राय नै जोंनिया बसआ मा सानहाबबाय दं पात्ता गैया आरोना रोसो सानहाबगासिनो इयो माने माखौबा ना सिख्लाफोरसो नाहरदों खुनु बिसास गैयालै बिदिना बेसे लाब जादों नोंसोरनि दखानाव बेसे लाब जादों नोंसोर दिनै खतम जाबाय आरोना